बिपिन भाई का खबर देने बाहे मखां पुली जाक ओ पुली खबर हाय खितार जाग होनी जाऊ सा मानदायो अरे ताता साविला राजनीता खाइदे आं तिनी भाई एमएलए बंखा एमडीसी बंखा जीवनां दल याखो दल बुहुम याखरबा बुबाग्रा जखन एकदम बुबाग्रा ना मुथांसिना का आफुका आं खाइका गाय ईश्वरनि एका आशीर्बाद दं मुतारे मन बेका आशीर्बाद दंले कुबिबे दंमोनि कत बड़ कादुनि हिनि नायखा कत बड़ सावि नायखा नारक माय ताबो नारक मांगलाक ओ एलाकाओ बुबाग्रानो मेसानानि मतो बरक आसा याखो तिनि ताई मासाब तबुगुर खुंनाय मन्त्रि सि तबुगुर खुंपु ओ तबुगुर खुंनाय जनो सुनिनाय दे जेखाने सुरु ककतमान साबाय जनो सारि जाखा नंग्रा दालाखै जाखाबासो काबैसौ अबानि बाबुनि सम्पत्ति जुब्ला सुनिनाय दा बजखन बुजबासा फुनि सम्पत्ति बुसो बसैमारु जों सैमारु मन्त्रि सैमारु तदन्त खाय मानदे खांखाय मन्त्रि जालो सखायनाय ताता सैमिया किन्तु तामखा बुइनिखा फुकुसुरै 2 लाख जागाव से बक्ताबो अंगली आमनी ना बक्ताबो 20 থেকে 25 কোটিनि मालिक क्लास लायलाखना दिल्ली वो जागा पैसा दिल्ली जागा बाइन थुम दमा को और वो जतनी लेम्बु सो थांगे दे 3 ताला दालान बुसका कतरे टांखा तंगाय सिखै आबुल पुर बरमुरा तोसिना राजबारी हाइके सुप्राका आबुल पुर महारानी तो जेलखाना हाइचिन दंसो आबो वाल सुकमानिता अरे ने वाल सुगो वाल से 14 फुट को 14 फुट बुते कासामिया ता बजे कुनुं फानो अरे नंगला जे कुनुं फानो सादाम हुसेन हागर बिसिं दमा सिति खै खिबो निना वाल नों नार दामान न माया